खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरनाय थाबाय। दिनै 24 अक्ट'बर 2024 मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लादों आं सना नार्जारिया। मेष राशि देहायाव बेराम आजार नुजाथिनो हागौ, नाजाथाबनायाव फेलें जागोन, जेंना गोनां सान। वृष राशि बिमाखौ जेरा होगोन, फिसानि इयुनखौ साननानै बिमाया हांमा सुरगोन, समा गाहाम नङा। मिथुन राशि मावनाय खामानिनि फिथाइखौ मोनफुंनो हागोन, गोसोआ रंजाखांगोन, गावनि नांगौथिखौ सुफुंनानै लानो हागोन। कर्कट राशि सावस्रिनि सोमोन्दै दावबायनांनो हागौ, फाहामथाय लानायाव रां खरसा जागोन, साना जेंना गोनां जानो हागौ। सिंह राशि साननाया जै जागोन, लुबैनाय हास्थायनायफोरा जाफुंजोबगोन, साना सुखु गोनां। कन्या राशि बेसेन गोसा मुवा बेसाद गोमाजानो हागौ, गोसोआव दुखु मोनगोन, साना गोब्राबै बारलांगोन। तुला राशि नाजाथाबनायाव जाफुंसारनाय मोनगोन, गोसोआ रंजाखांगोन, रंजा बाजायै समफोरखौ बारहोहरनो हागोन। वृश्चिक राशि गोदान खामानि मोननो हागौ, खामानियाव नांथाबनानै मुखुब थागोन, गोसोआव गोजोननाय फैगोन। धनु राशि संसाराव अर नांगोन, बिसि फिसायनि गेजेराव गोरोबलायै जागोन, नांलाय खमलाय जानो हागौ। मकर राशि गावनि दायफोरखौ दोनखुमानो नाजागोन, गोसोआव गिनाय भाव लानानै सानखौ बारहोहरगोन। कुम्भ राशि गावनि खामानिनि थाखाय सावरायजागोन, बायदि रोखोमनि खोथा खोनासंनांगोन, देहाया मेंग्लिनाय मोनगोन। मीन राशि दान बान्था मोननो हागौ, नखरखौ गोजोनै दोननो हागोन, गाहाम सान। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों बेखौ बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों। हेलो रायजोफोर, बयखौबो खुलुमबाय। दा बे समाव आं दंफैयो क'क्राझारनि जेडि र'डआव थानाय दा रेम्प। दा फैदो बिदिब्ला जों फुजा बोथोरावहाय बे दा रेम्प मलावहाय मा गानग्रा जोमग्रा मोनो, मा ब्रेन्डनि गानग्रा जोमग्राखौ जों गाननानै गावखौनो समायहोनो हायो, फै बे समाव जों नायनानै लानि बेवहाय मा ब्रेन्ड मोनो दा रेम्पआव। दा नोंथांमोननियावहाय बे दा रेम्प मलावहाय मा ब्रेन्डनि ड्रेसफोरखौ मोननाय जायो? बेयाव जोंहाय W, अरेलिया, विवा, रंगरिटी मोनगोन आरो कुर्तिफोर, ओमफ्राय बेटनिकआव जाहैबाय जोंना वेस्टार्न मोनगोन आरो, ओमफ्राय फेब कालचार दङ, स्वीट ड्रिम्स दङ आरो जोंनियाव। दा नोंथांमोनहा फुजानि माबाफोर अफार होगासिनो? औ, दा जोंनिया जाहैबाय 2,999 खालामोबा डिअ फ्रि होदों आरो, ओमफ्राय 4,999 खालामोबा जोंहा मोननै डिअ फ्रि होदों, ओमफ्राय बेग अफार होदों। जुदि 10,000नि शपिं खालामोबा बिथांमोनहा बेग फ्रि मोनगोन मोनसे, बेनि रेन्जआ जाहैबाय 1499 मोन बेनि अरिजिनेल प्राइसआ, ओमफ्राय जुदि नोंथांमोना 6,999नि शपिं खालामोबा बे बेगखौ 199 पे खालामनानै लानो हागोन। जोंनाव मोनथाम अपसन दं आरो बे बेगा। बेगखौ नायनो हागोन नामा? औ, नायनो हागोन। जोंना जाहैबाय बेनो बेगा फ्रिया। जोंनाव पिंक दङ, ब्राउन दङ लाइट, ओमफ्राय ब्लेक कालारनि अपसन दङ आरो जोंनि गिफ्टआ, ओमफ्राय नैबे जाहैबाय 4था अपसन जोंनाव डिअ फ्रिया। नोंथांमोना नायनो हागोन बेखौ।